BPF नि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा राजखान्थिखौ लानानै बेपार एबा फालांगि खालामगासिनो दं। नंगौ बे बाथ्राखौ नोंथांमोना गोलाव समनिफ्राय बेपारी सोदोब जेराव बेपारी सोदोबखौ सोर गिबिसिन बाहायजेनदोंमोन बेखौ नोंथांमोना रोखा गोसोआव दं जानो हागौ। नंगौ थांनाय गोलाव समनिफ्राय आथिखालनि बिटिआर नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायाव गोबां बेपारी सोदोबखौ लानानै दान्थे बिदान्थे जाबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बे बाराव फिन आरोबाव खेंफोरथि होफिनदों हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव जे हाग्रामा महिलारिया राजखान्थिखौ लानानै बेपार एबा फालांगि मावगासिनो दं। बे बेपार सोदोबखौ फिन आरोबाव रिप्लाइ होदों। बे बेपारी सोदोबजों एबा फालांगि सोदोबजोंनो रिप्लाइ होफिनबाय बे बाराव हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव। मानो बे बाथ्राखौ बुंदों होनना बुङोब्ला जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय साननैसो सिगांसो जेब्ला फैबाय थानाय जा बिसायख'थिनि बे बिसायख'थियाव बिजाथि महरै जुदि BPF दोलोनि सोरबा दैदेनगिरिफोरा जुदि गोसो दङब्ला अब्ला 2 लाख रां डिप'जिट खालामग्रोनांगोन अब्लासो बिजाथि बिनो हानायनि बिथाङा जयगता थागोन। बे बाथ्राखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होदों बिटिआर नि गाहाय प्रमद बर' बिथाङा आरो बे 2 लाख रांखौ डिप'जिट होनांगौ होनना बाथ्रा बुंनाय बाथ्राया गोबां मानि दिनैनि समाव रायजो राजाफोरनि खुगा खुगा सोलिगासिनो दं, सावरायजागासिनो दं। मानो होनना बुङोब्ला बे बाथ्राखौ लानानैनो बिटिआर नि गाहाय प्रमद बर' बिथाङा राजखान्थिखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा फालांगि मावगासिनो दं जेराव 2 लाख रां होनायनि बाथ्राया गोबां माने बे समाव सावरायजानो जायगा मोनदों। दानिया फैदो बिदिब्ला 2 लाख रां लानायनि सायाव हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव माबायदि खेंफोरथि होदों बिटिआर नि गाहाय प्रमद बर' बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि। हाग्रामा महिला डाঙৰীয়াৰ नामটো লৈ পেলাই তেখেতৰ কথাবিলাক কৈ পেলাই আৰু আমি সময় নষ্ট কৰিব নালাগে কাৰণ অলৰেডি আমাৰ অঞ্চলবিলাক বহুত পিছ পৰি আছিলে। আমি এতিয়া কামতহে মনোযোগ দিব লাগে। তেনেকুৱা নেতা আগতো আহিছে গৈছে আৰু হাগ্ৰামা মহিলাৰে নিজে প্ৰমাণ কৰি দিলে তেখেতে যে এজন ভাল সামাজিক নেতা নহয় বা ৰাজনীতিক নেতা হ'ব নোৱাৰে। তেখেতৰ কোনো মিছন ভিজন নাই। তেখেতে মানুহৰ কাৰণে ভাল চিন্তা কৰিব নোৱাৰে। এইটো ইতিমধ্যে হাগ্ৰামা মহিলাৰে নিজৰ কথা বাৰ্তা কাম কাজেদি প্ৰমাণ কৰি দিছে। গতিকে আজি বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজে তেখেতক তেখেতে নিজে কৈছে 2 লাখ টকা দিব লাগে, এপ্লাই কৰিব লাগে। গতিকে সেইটো এটা ডাঙৰ মাৰ্কেট, ৰাজনীতিৰ নামত ডাঙৰ এটা বেপাৰ চলাইছে। দেখা নাই আপোনালোকৰ নিউজতেতো বজাই আছিলে যে 2 লাখ টকা দিব লাগে, এপ্লাই কৰিব লাগে। চ' 2 লাখ টকা দি এপ্লাই কৰা না বিজেপিয়ে কৈছে না কংগ্ৰেছে কৈছে না কোনোবা অসম ভাৰতৰ কোনোবা ডাঙৰ দলে কৈছে। কোনোটো কোৱা নাই যে ক'ৰবাত ফিছৰ কাৰণে 1500 টকা ল'ব পাৰে। কিন্তু 2 লাখ টকা দি এপ্লাই কৰা মাৰ্কেটখন আজি হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়াই ৰাজনীতিখন ইমানেই বেপাৰ কৰিছে যে যিটো নেকি অনাগত দিনত তেখেতক লৈ পেলাই আমি গণতান্ত্ৰিক পৰিৱেশটো কেনেকৈ জীয়াই ৰাখিম চিন্তা কৰিবলৈ আজি বাধ্য হৈছে। नैरोजा 22 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुनगोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे योगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।